गलाघाट जिल्लायाव दै बानाया गिख्रंथाव महर लानो हागौ मानोना गोबां बिबांनि दै जमा जानायनि जाहोनाव दैयां मोब्लिब मावथांखि निपक'निफ्राय दै हगारनायनि सांग्रांथि फोसावदों। बे समाव निपक'आ दैयां आरो धनस्रि दैमा सेराव रायजो जानाय सुबुंफोरखौ सांग्रांथि थानो थाखाय खावलायदों। दैमायाव ना हमनाय, दुगैनाय बायदि बिथिंनिफ्राय जानगाराव थानो निपक'नि सांग्रांथि फोसावलाय। नागालेन्डआवबो गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव निपक'आव दैनि बिबाङा बांद्राय जमा जानायनि जाहोनाव दैखौ जायखिजाया समावनो हगारनो हागौ। बे समाव गलाघाट जिल्लानि रायजोफोरनि थाखाय निपक'आ सांग्रांथि फोसावदों। निपक'आ जायखिजाया समावनो दै हगारनो हागौ। नागालेन्डआवबो गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव निपक'आव दैनि बिबाङा बांद्राय जमा जानायखौ नोजोर बोनानै निपक'आ जायखिजाया समावनो दैखौ हगारनो हागौ। बे समाव निपक'आ दैयां आरो धनस्रि दैमा सेराव रायजो जानाय सुबुंफोरखौ सांग्रां थानो थाखाय खावलायदों। दैमायाव ना हमनाय, दुगैनाय, नाव सालायनाय बायदि खामानि बिथिंनिफ्राय जानगाराव थानो सांग्रांथि फोसावदों।